खामाखौनो जानानै लाखो आंलाय हे गसाइ बे हौवाजों हाबा जानानै ओइ लबा सोरां किसानखौ ना माखो सिखारनोसैलै र' हामाखौथो गाख्रबाय थाखो र' थांगौ आइ माहाजोननि फिसा नाहरलाय साना बेसे गोजौ जाखो फुंजान दावरावल' हामाखौथो रिदुरो बाथुरिनाय बायदि बुखिबाय थाखोब्रा ए बाथरि होनायसो नुदों नोंहा खामानि दामानियाबा गासिबो हिनजावनिल' गोदोबा गोसथोनाय समाव मा बुंना लादोंमोन नों बायदि हौवाया आंबा मा बुंदों बिमा नोंनि सिगाङावबा र' एसे गोसोखांफिननां राधिका एग्जामाथ' जोब्बाय नों बहाबाफोर बेरायनो थांगोन नामा थांनोथ' सानदोंमोन बहा थांनाय जायोथाय नोंलाय आंथ' लोगोफोरजों मावजि पार्कआवसो बेरायहैनो सानदोंमोन सम मोनबा सानैबो थांसै थांजागोन लादोलै बुन्दु बिमा बुरि ओंखाम संनायखौलाय बेसे जाबाय थाबावनो लानोथ' सानदोंमोनलै बुन्दु मोनबालाय मोनबा लाजागोन ना ओइ बुन्दु नावलायावनि जा समायना सिख्लाफोर फैदों ए नंगौथ' माबा सिनायखानाय बायदिसो नुबाय आं रायदावनोसैथ' ओइ रथ'लाय जारौमोन मामोन नों राधिका नङामोन जानो औ राधिकाथ' आरो नों सुबिराम नङामोन जानो औ नंगौथ' आरो ओमफ्राय नैबे आंनि लोगो लबा ओमफ्राय नैबे आंनि लोगो ददेरे गोमोहाबबाय आं सेसलै जेरै लबा एरैनो लब जाथारलायबाय आरो ओइ बुन्दु साला राधिका ओमफ्राय नों मा गामिनि अननानै खिथादों ना ए आं बै नुहुरनाय गामिनि आदामोन आं सादुनि फिसाजो दे होनबा थाथ'दो दे आदामोन जों थांनोसै दे बिदिबालाय उनावहाय लोगो मोनफिनगोन बे साला सुबिरामखौ लोगो लायाबा मोनबावगोन नालै राधिकाखौ माबा मोनसे खालामनांसिगोन बे बिमा बुरि संनायखौ बेसे जाबाय थानोब्रा थावाफ्रा मालाय आसोलखौ माबा मोनसे बुंहरनांसिगोन फन खालामहरनि र' सोरथो फन हरलायखोब्रा गेम गेलेनायफ्रावलाय नै माथो आसलसो हेल' हेल' आसोल मा खबर माने मैयानिखौ सानदोंमोनलां राधिकाखौ थगाय थसेयाव खालामना दा आसोल नोंनि उनावसो जासिगोन खामानिया नै बेलायथो सानखादोंमोन आं जेरै लबा एरै लबाबा दं आरो गोसोआव दे फै जोंनिखै आं न'आवनो दंखायो फैदोल' नों औ दे जागोन दे दोनथ'बाय दे जागोन दे आं थांगासिनो हैया सालाखौ बिनि सेर सेराबो ददेरेखौ नोजोर होनांगोन जानाय नङा बेखौल' दोनलांबाय थानानै
आंहाबो एसे खायदा लानांगोन सालाया फैगासिनो बियो मोनबाथ' मोजांखा आंहाबो सिंगेलखा ओइ आसोल हनै बै राधिका नङा होमबा बिसोरो नंगौथ' खाफाल मोजांलै आसोल थुदो खाथियाव रायलायनोसै थ' होमबालाय खाथियाव रायलायनोसै हाय राधिका हाय ए आदामोनसि माथो ओरैनो बरिं मोननायखाय बेरायफैलाबायदोंसोमोन जों ओमफ्राय आदामोना बहा फैनायमोन माने नोंसोरखौनो लोगो हमनो फैखायनानै जों ए मानोबामोन माबा राधिका जोंना आसोला नोंखौ खोमाया ओरै हरलाय माबा राधिका जोंना आसोला नोंखौ गसायबावनो नोंहा जुदि रावबो गैयाबा एक्सेप्ट खालामदो नै राधिका नों अकेल' होनदोलै आं नोंखौ जिराय जिराय जागोन रा अकेल' बुंदोलै नोङो आं दाख्लैसो गुवाहाटियाव साख्रिनि एग्जाम होना फैखादों साख्रियाथ' मोनखागोन अके खाथार जाबाथाय दान मोनसेयाव 50,000 रां मोनखागोन मानसियालाय फालतुसो बुंखो नामाखोलै होनबालाय जासिगोन खोमाहाय ओरैनोबा सेंग्रा मोजां मोननो थाङा माखौथो सानबाय थाखो अके खालामदो थाबैनो सिबाय लबियाबो न'आव रावबो गैखाया गासिबो धोन सम्पथियानो नोंनिनो जाखाजोबगोन ना लादोहाय लोगो अके होनदो आजिखालि ओरैनोबा साख्रिवाला सेंग्रा मोननो थांला नंगौहाय लोगो ओइ सुबिराम ओरै फैलाय जाखासिगोन आसोल टेनसन गैया नों बेयावनो थाथ' एसे थांना फैनो होनबालाय अके खालामसैहां साख्रिया जाबाथाय उनाव फस्थायनांगोनसां हाब बे सुबिराम फाग्लायालाय आंनो बानायना थांनो नागिरनाया गावसो बानायना लाखोना माखोब्रा मोनथारदोंलै बे हले आंजों नोंनो खोन्थाना होदो अके होननानै येस अके जाबाय आसोल ओमफ्राय माला लांगोन नोंहासो होमबालाय माथो राधिका जाबाय दा मोनायाव सेंग्राफोर लाना लांफैनोसै आयौ एफा हाखु दाखु आरो जाबायलै बेफोरखौ सानबाय थायो नामा बांद्राय गोबावबा मानसिफोरनि मेगन नोजोरसो नांलाबायो हाखु दाखुनि मजायानो आलादाखाना दे होमबालाय गाबोन बेलासियाव लोगो लाना फैदो दे होनबा जोंना आसला सेंग्राफोरखौ बुथुमथोंसै जाया होमबा हाजाया माथो जायो नैबे थासान्दियाव गासिबो अकेखाना ओमफ्राय खोथाफोरा जाखाजोब्बाय दा जागोन दे ओमफ्राय लब्बा मोनखांनायनि उनाव आंखौ बावनो मोननाय नङा दै नोंसोर सानैबो बावालै फाग्ला जागोन दे माबालै राधिका आंनोबो माबा मोनसे बेबस्था खालामनानै होदोब्रा हादरदेरायानो जाया होनबा नोंनि थाखाय थोद लोगो गाहा मा बुंखायो थांसैथ' गोबावबो जाबाय थौदो बिदिबालाय आदामोन नोंसोरबो थांखानोसैबा औ दे होमबा सोर नोंसोर थांलायदो जों आरो थांलायसै जागोन दे बिदिबालाय हाबायाव खबर हरलायदो दे होमबा ना हरगोन दे लोगोसे थांलायदो दे होमबा
आदा आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो हागोन नामा? सों दे ददेरे। नोंहा सोरबाफोर मोजां मोननाय दं नामा? गैया ददेरे। ओमफ्राय आं नोंखौसो सिरि सिरि फसायखुमाना दंमोन। ओमफ्राय नोंहालाय सोरबा दंखायो नामा? गैया आदा। होमबालाय ददेरे नोंनि मबाइल नाम्बारखौ होलांदो रा। बेसेबां सिंगेल थाबावनोलै। दे ला होमबा। दे खोन्था। 939 4035 जाबाय ना? औ। थुदो बिदिबा। दे होमबालाय आदा दा फन खालामहरदो दे आंहा ओरै थांसै नोंहा थांदो। जागोन दे ददेरे। सोरां, जोहोलाव, दावहारु, सोमखोर नोंसोरथ' मिन्थियाखै जानांगौ दिनै आं नोंसोरखौ बेहाय मानो लिंहरदों? मिन्थियाखैथ' बुन्दु हामानोथो लेंहरामोन दे नोंनो एसे खिथाना होदो। सेंग्राफोर लब्बाया जोंखौ हिन्जाव खावनो थाखाय लिंहरदों बेनिखायनो आं नोंसोरखौ बेहाय ज' खालामनाय जादों। हाब अबेनि जाखो हिन्जाव गोदानालाय? बारा गोजाननि नङा बगाजुलिनियानो। हाब मालाथो लायगोननो हिन्जाव गोदानखौलाय? ओइ आदा अट'मेटिकखौनो लिंलांसै नामा? आसोला ओरैनोबा हिन्जाव गोदान लायनो होनबा डेन्जारखा भाराबो लानाय नङा इयो। खोन्थाखाबाय आं बेखौबो फ्रियावनो लायगोननो आसोला। दा जोंखौ गावसानि लांगोनायाव नेना थाखासिगोन बियो। होनबालाय माथो थौदो लायनोसै हाबा मोनजागोनावलाय माथो गोबाव। थौदो हाबा मोनजागोनावलाय माथो इरि होनबालाय माथो बै सियारफोरावनो थादोंसै। हाब माथो दाबो सफैया जाखोब्रा? हिन्जाव गोदान लायग्राफ्रा कि बिदि जायोलै? जानोबोलै आंखौसो लेट खालामगोन दा इसोरो। जोंफोरालाय माथो बेफोरबायदि खामानियाव लेटानो जाफेरा। होद नोंबो बिदिनो खोमा। होद आं इद नङाब्रा इसोरखौ फैनो होग्रोलाय होमबानो जागोन गासिबो। हनै सालाफ्रा दासो फैगासिनो दं। अ फैमारगौथ'। हाब आदा अट'मेटिक माथो मालाबानो जोंनिफ्रायसो सिगां मोनफैग्राना दङ। मोनफैया जायो नैबे अट'मेटिकआ दहायनो अट'मेटिक मोनफैना दंखायो आं। नोंसासो लेट हिन्जावफोर बायदि। नायदो गावासो हौवा गोदान बायदि देलायफब माफब। हौवा गोदान बारा देलायबावाखै। थोद फाग्ला बिदिनोखाब्रा आङो। होद मा जाम्बा जाम्बा बुंलाबायरा नोंसोरलाय गाखोदो माबार थाब थाबनो। मोजां जिरायलै। आंनाथ' अट'आ अट'मेटिकखा खनसे बोबानो जाखायो। आसलफोर मालाय लब्बायाथ' हाग'सिगोनलै जोंहासो थाबाय था। लाग्रोथोंसै बियो अखाया गावना जामग्रोबाथाय जोंनाव उननिखौ लब जालाबायनाङा बियो ना। थोद फाग्लाफोर सिरिथादो न'आ मोनसिगोन हनै। होद फाग्लाफोर ओंखारजोबदो। हाब माथो दाबो सफैया जाखोब्रा? हिन्जाव गोदानाखि बिदि जायोलै इमान लेट। रब्रा माखौ हाखु नोंसोरलाय? हिन्जाव मानसि एसे देलायाव लेट जाखायो। अ बै लैथो फैखाबाय ना मानसिया रेडि जाखाजोबदो गासिबो। दे फैदो माबार। फैदो फै बाजै थांसै। बेगा लादो बेगा।
दा थार लोगोनि अननाया बेनिखायसो मोनदां आं नोंखौ जाम्बि माखौबा लब्बाबानो जालालै नोंजों मोखां सुखांसैलां